Hello everyone, welcome back. Nih yang Nadine parcel failaयबाय आरोना माने आनबक्स खालामनाय टाइमावहाय बिदि खालामलायो नालाय ओमफ्राय आंबो ट्राइ खालामबाय आरोना ओमफ्राय आंनो खेमसि नांलाय आरोना माने खेमसि गैया हाथायानो देनजारखा आंनिया माने बिदि नांगौ टाइमावहाय आं मोनब्रबखाया आरोना माने ओमफ्राय एखमबा नाङाबासो नुलाबायगोन आरो ओरै थालाबायनाय ओमफ्राय नांगौ टाइमावथ' माब्लाबाबो नुखाया ओमफ्राय नायदो नोंसोरो आं मा बिहरदों ओमफ्राय आं बायदि सोर अनलाइन शपिं खालामनो मोजां मोनो कमेन्ट खालामबानो जाबाय नै ओमफ्राय माने टाडा माने खानायनि सेराम आरोना हेयार सेराम माने बेखौ फुनोब्लाथाय खानाया माने सिल्क एन्ड स्मुथ जानानै थाबाय थायो आरोना ओमफ्राय नै माबायदि मेरायना हरदों आथाजोब आरोना एकदम ओमफ्रायो मा होनोमोनलाय स्ट्रेक्सनि बियो बेखौहाय माने आं खानायखौ देग्लिलायबाय नै लामबेदबेद थब्बेदबेदबाबो होननांसिगोन बेखौहाय माने माबायाव बायोब्ला ओरैनो बाजारफोराव बायोब्ला माबा 550 लायो आरोना ओमफ्राय अनलाइनावहाय नों बेखौनो 250 बा 300फोरावनो मोनगोन ओमफ्राय नोंसोरबो फुनोबा कमेन्ट खालामदो फुनाबा ट्राइ खालामदो स्मेलाबो बहुत मोजां बाय बाय